दा समाव अनिल कुमार नार्जारिमोननि जितु भाइरेल जानाय जाथायफोरा जोंनि गेजेराव गोसारलागासिनो दं। बिसोरनि सायावनो मोनसे आङो फिसा आपडेट लानानै फैबावदों नोंथांमोननि सेराव। बे आपडेटानो जाहैबाय मा शर्ट मुभि खालामनायनि नामाव सासे माइनर हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि नेमजों बिसोरखौ पक्स' आयेननि सिङाव केस थिसनबाय होननानै मिन्थिना मोननाय जादों। बिथांमोनना फारियै दङ दिलीप नार्जारि, अनिल कुमार नार्जारि, सुबर्ण बसुमतारी, बेनिफ्राय दैदेन औवारि। बिथांमोनखौ आं आंनि भिडिअनि स्क्रिनाव होना दोनखानाय जादों, नोंथांमोना सिनायना लाबानो जाबाय। बिथांमोन भाइरेल जाखांनायनि उनावसो आङो बिथांमोनखौ सिनायना मोनदों दै, स्पेसियेलि आरो सैथोआ बेसो जे बिथांमोनाबो जि शर्ट मुभि खालामो होननानै। दा बिसोरखौ गसाइगाव पिएस केस नं माने गसाइगाव पुलिस स्टेसननि आन्डाराव दा बिसोरखौ गसाइगाव पिएस केस नं माने गसाइगाव पुलिस स्टेसन केस नाम्बार 8924 US आन्डार सेक्सन 376 334 IPC RW सेक्सन 6 अफ पक्स' कन्स्टिटिउसन जायफोर सेक्सनफोरखौ बिथांमोननि नामाव माने जाबसिनानै होदों बैफोर सेक्सनफोरखौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामना नायनो हागोन डिटेल्सलि। दा मिथिना मोननाय बायदिब्ला दिलीप नार्जारिया एरेस्ट जाबाय होनना खोनादों। दा माखासेफोरा खारखुमानानै दं। बेसेबां खारखोनो हानो बिसोरलाय, बेसेबां खारखोनो हानो? एसेबां समसिमल' खारखोनो हाया, फैखानांगोन। दा बिसोरनि सायाव बिजिरसालिया बिजिरसिगोन। बिजिरसालिया बिजिरखांनायनि उनावहाय माबायदि रिजाल्ट लाबोयो जों बे रिजाल्टखौसो नेनानै थानांसिगोन फैबाय थानाय समाव, नङा होमबा? दा बेखिनि आपडेटखौनो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। लोगोसे आंनि चेनेलाव जाय नोंथांमोना गोदान, अननानै चेनेलखौ सापर्ट खालाम, साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।